हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बयबो सिनायखायो आरो मिथिखायो बर'नि जाखांफुनाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो फेस्ला फाव खालामगिरि बिथां प्रेक्टिकेल बसुमतारीनि फाव खालामनायाव गोदानै आबुं मोनसे मिउजिक भिडिअ फैगासिनो दं लोगोफोर। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि आरो मेथाइखौ रोजाबदों बिकि नार्जारी बिथाङानो। लोगोफोर, नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे क्लिप्सआव एसेब्लाबो नायनानै मिथिखाबाय। बे मिउजिक भिडिअनि शुटआ दासिम सोलिगासिनो दङ। बे मिउजिक भिडिअखौ जेब्ला रिलिज खालामो अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होबावगोन। लोगोफोर, नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो बिथां प्रेक्टिकेल बसुमतारीनि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफोरा माबायदि जायो। नोंथांमोना सोर सोर नायनो एक्साइटेड बयबो कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय। जेब्ला रिलिज खालामो अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन थाबैनो बबे प्रडाक्शनाव रिलिज खालामगोन। आं बेखौबो मोनसे आपडेटनि गेजेरजों लाबोनानै होफिनगोन। नोंथांमोना नायनो थाखाय बयबो बे मिउजिक भिडिअखौ नेनानै थाथ'लायदो। आरो सोर सोर नोंथांमोना बिथां प्रेक्टिकेल बसुमतारीनि फाव खालामनायखौ सोर जोबोद नायनो थाखाय एक्साइटेड जायो बयबो कमेन्ट्स खालामना खोन्थाहरदो लोगोफोर। नेक्स्ट आपडेटआव दङ एजे फिल्म्स एन्ड प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बड' अफिसियेल मिउजिक भिडिअ। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों नुनानै नोंखौ। जाय मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों दिवाकर वारी लोगोसे आयनारि बसुमतारी। मेथाइखौ रोजाबदों सोमखोर बसुमतारी बिथाङानो। लिरिक्स टुनखौबो होदों बिथां सोमखोर बसुमतारी बिथाङानो। करिय'ग्राफखौ खालामदों दिवाकर वारी। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर बे मिउजिक भिडिअखौबो नायालासिनो थादोंब्ला एजे फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। आरो सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायखो आरो माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरोब्लानो जाबाय। बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों। बे मिउजिक भिडिअखौ मैयानो रिलिज खालामनानै होदों लोगोफोर। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो एजे फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो आरो बयबो सापर्ट खालामहैदो। लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामोब्लानो जाबाय। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ मोनथिबाय थायो।